मानो बुखोलो नायो नाथिपारानि फार्मसो Hi friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं. दिनै माने जों बरमायाव आलासि जानो थांनो नागिरदों बाजैमोननाव ओमफ्राय आइ थांगोन बाजै मादै ओमफ्राय मादैमोन आरो बाजैमोनजों आलासि जाहैया बिराद गोबाव जाबायमोन आङो ओमफ्राय बिनि थाखायनो जेन'बा लोगोसे थांनायलाय मोनसे ब्लग बानायनो साननानै बानायबाय आरोखि ना बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो रुम सिङाव माने रावा इक' जाजोबनायखाय आं माने साउन्डखौ अफ खालामनांगौ जादों ओमफ्राय बिनि थाखायनो आङो दाबिं खालामबाय आरोखि ना Tolong thale beni gahan na gini he. Asa nung thapa ko na? Nung thapa choy. Kamsi nu bay. Siya buhay dana ba? Bano bukhlo. Thana sa. Lagi mari jadu kudu na gai. Tata. Tata. Aza. Aza ne. Tata, hari coba ba. Oh ya. Asal berke. Asal hera. Ji musa kauri hera nubai tatare. Koi jani. Adai. Koi fitai lada, omphay phati gum tasila. Nang ade injakan. Ma jakho? Borma. Bedor jan thang nai de. Thang phana. Sana, itu sana. Dukuna bisi bay mati. Oka habai, oka. Udah, ada. Nanga, nang sisi bay dukun. Angai ko ini kan center president, polisi center president mau saya. Sweeter president aja. Sweeter president. Kalamaya sa bimaya truck gari ke lori henelai truck lori juga masuk dah ayo nah aja saja gila ya Bahaduri terli yo ta अरे
ओरैबादि डेन्जार लामा ओरैबायदि मोजां लामा ना गाइस फाइनालि जों सफैबाय जा गाज्रि लामाया माने ओरैबादि अबस्था गैया आरोखि ना अखा हानानै आलासि जाना फैबाय जों एबार संनोसै गोथाव गोथाव दाउ बेदर अमा बेदर फ्राय खामसै मजा जाना थांसै रेडि मोनानिफ्राय आं थांसै सना नै यो मामोन ना बेदर ओमफ्रायो आंनि माखौ बयलार ना लकेल बियो बयलार ओमफ्राय बियो जाबाय माबा ना रुपसान्दा ना रुपसान्दा मैथाजों रुपसान्दा इन्दि संगोनलाय गाइस नायलांबाय थादो गाइस जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै आंनि मैथा सायदो मैथादो ना संनो नागिरदो आदै जानि बाजै सनायो रेडि बे मैलायाव दोनदो नोङो इखौ आङो जाबोर गारनोसो होदो नोंसोरनो जा बिमाया बोरैबा खुसिदोनो बोरैबा जाहानि बाजै नामा गावनि नामा मिनिस्रिसो हालदै होबाय संख्रि होबाय कालारा फैयाखै आं मा होनदो बाजैया आंखो राइस होदो बिराद रांखिनि जा बाजैया बानलु गोरान होनायदो नै जा बाजैया आंखो जा अनखायो दस्राफोरनि बिबाजैफोरा बिबनाफोरखौ अनगोना अना मिथियालै आङो खोनासो गारो माबा दावराव जासोनाय खिन्थु जोंहानिया गैया दे खिन्थु एकदम जोंहानिया इदि नांलायनाय मानाय बादि आङो बिबाजैखौ खत्थ' अनो आं अननायखायसो मा होनो अननायखौ मोनफिनदो आरोखि ना लोगोफोर बुजिलायनाय थायोबा मालाबाबो दावराव दावसि जाखाया न'खराव मोखाङा एखे ना जों सानना मोनखागोन जिरा पाउडार होबाय लोगोफोरा बोरैया जाबाय कालारा लेस्रा एवनो नागिरदो सबाय बिमा ओमफ्रायो नाजों मैथा संनो नागिरदो मोजां जाबाय कालारा लकेल किटचेन ना बेखायनो गोथाव जाखायो आरोखि ना संनो रोंगौ जाखा आंखौ एकदमबारे डेन्जारसो
बिबार बागान मोनिनि गैला हाग्रा जाजोब्बाय थांदो आदै बाजै आरो सना दे टाटा होनदो आपिलि बाय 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 सना जाराव बाय बाय लामाया टाउननि लामायानो टाउना बादिसो ना इयो नाथिपारानि फार्मसो दुब्लिबारि बाय बाय देनां फैदो बाय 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 मोनालायबाय फुंनिफ्रायनो माबानानै ओमफ्राय दासो ओंखाम मोनजाबाय जों सानजौफुनि ओंखामखौ बाजिदों दासो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै मा मोनाबो थांबाय मा आरो बाजै मादैमोन गासैबो फैजोबदोंमोन नालाय बरमायाव बाजैमोननाव दिनै बिराद गोबावनि उनाव फेमिलिफोरखौ लोगो मोननानै ओरैबादि गोसोखौ मोजां नांदोंना बाजैया हाय बाय बाय होदो बाय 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 साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव बाय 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 बाय